बोराया माव थांखो बोरायखौ मोननांगौ खानायावनो बुद्रुगोन हें बाजै सेराव मार सार गोसा जादोंलै नोंगो आगै आंखौ लोङाबोना लोंफैबाय थाग्रा जागोनलै बाजै जा आरनसो माथो बिलाय थांनि र' आङो इखौ दिनै गारथाराहाय आं मोननांगौबा ओइ मानि पार्टि बिमा फैलै दां जासिगोन आं नोंखौलाय आंजों नै मा बानथौ हामालै मादै हामालै मा न'आव थां नोङो आरो नोंसोरा जोंलाय मा जाखो जानोसो बुंदो जानोसो बेलेग सेंग्राफोरखौ बया खालामजोबसिगोन बिसोरो मोनजाना मोनलोङाखै बेफोरबायदि खामानि मावनो बेफोरखौ मावना जायाबालाय जोंलाय माखौ मावना जानो बेलेग खामानि गैया नामाहाय देग्लाय खनसे बेफोरबायदि खामानि मावबा नोंसा न'खरखौ धंस' खालामजोबगोन हे आङो इसोर मासे सान्दुं गोसाथारहाय बोरायाबो दाबो फैलाहाय सानफु जालायबाय ओंखाम जानो खावब्ला आरो खावब्लाया मावखै थांखोबा ओलै आगै खावलि जा मोजां मोनलाया जा गोबाव जाबाय औहाय इसोरनि अननायावबो मोनलायगोन ना मोनलायाथाय मानो मोना जानो मावखै थांखो बिसोरलाय सानैबोलाय र' बेराबारा थांनो रं बिसोर सानैखौ आइदि जोंखौ ना नोंसोर सानैया ओइ जाला खारदो मोनगोनसो नोंखौ नै आंजो आइदै गिफिया खावब्ला नोंखौ मोनाबा थैगोन आं आखाफोराव गोलैनाया बोरैबा थाबायलै बुन्दु आयु मावनिबा जौ फाग्लाहाय आयु माथो सिमांनि एक्टरबो दंलाय बाजिला नों गय जानो थांसैहां
सिरा बुरैलै लामाजों थाबायलां लं थाबायदो बाजिला न'आव मोनबाय र' मानसियाबा दंना गैया आंखौ मासे साफा नुदो बाजै माथो महारानियालाय आइथिं थिखोस्रानानै दंलायोहाय औहाय जिरायफै जागोन दे जागोन दंबा लाबोदोहाय माखौ दामुल फाग्लि लाबोदो बेखौथ' नों थाल्ला र' आं लायनि गुसथि गोज्जा जालायनाय जानोसै आं नो जा लाबो सादा थेबला बायो नामा नोंलाय लाला बायो नामा नै फाग्लि दाखालि बावै सिमाङाव नुला बायदोंहाय आं सासे बानायनानै होदो जागोन दे फाग्लिखौ मोनसे खबर लानांसिगोन ओइ फाग्लि फैलाय औ थांगौ मा नै फाग्लि लकडाउन बायबाथाय फुजा गिदिर जागोन ना बेहाय मोसानो आंथ' मोसानाया दंखायो आंखौथ' होननाय लोगो लोगोनो मोसानोसो लुगैबाय दे होनबालाय दानो मोसानोसै दे फाग्लि मोसालाबायनोसै मोसा नोंहाथ' बाजै मोनबाय र' मोननायाथ' मोनबाय आं नोंनो सासे नायना होगोन र' ओइ थांदो फंबाय थांदो गाबोन लोंबावनो ओंखारदो आदा ओइ लावगि ता मानो फानि लावगि जाबाय थादोयावलाय सालाया लोंना सुवादो नै आंजो नै साला ओइ साला नों हौवाखौ बुरा आइदो हामदों पेट सालि नों आंखौ एदावहरदोसो न' नै आंजोबो नै गैला वानदेयाव आंखौ बुरा